खुलुमबाय, आं माइनाव बसुमतारी। गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बर' चेनेलाव बरायबाय। लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब। अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ 407 केजि भां हमनो हादों होननानै मिथिना मोननाय जादों। उदालगुरि जिल्लानि मासबाद ओनसोलाव समाज बेरेखायै फेग्रा बेसादनि फालांगिरि खालामनाया खमायनायनि सोलायै सानफ्रोमबो बांलांबाय थानायखौसो नुनो मोननाय जादों। जाय थासारिया नखर, हारि, समाज, हादोर आरो ओनसोलाव गोबां जेंना लाबोगासिनो दङ। गाहायै फरायफुबाय थानाय लाइमोन फरायसाफोरनि जिउआव गाज्रियै गोहोम खोख्लैनायखौ नुनो मोननाय जादों। मासबाद पुलिस आरो ओनसोलनि समाजारि आफादफोरा भां, गान्जा बायदि समाज बेरेखा खामानिफोरखौ होबथानो थाखाय गोबां हाबाफारि लानानै खामानि मावबाय थायोब्लाबो खमायनायखौ नुनो मोनाखै। बेबायदि मोनसे जाथाया आसाम आरो अरुणाचल सीमा ओनसोलाव थानाय निजोरा सेन्टारनि साखाथिनि हाग्राबारिनिफ्राय 4,70,000 बेसेननि गासै 407 केजि भांखौ अरुणाचल हाजोनिफ्राय लाबोबाय थानाय समावनो हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिना मोननाय बायदिब्ला पुलिस थांनायनि खौरांखौ मोननानै फालांगिरिफोरा भांखौ गारनानै खारखोमालाङो। रौता थाना सार्कोलनि सिआइ जितेन सिंह, मासबाद थानानि आइसि सन्जय कुमार दुबे, लालपानी आउटपस्टनि आइसि प्रणब बरुवा आरो आसाम कामान्डु बेटेलियाननि मोनसे हानजाया बे मिशनखौ जाफुंसार होयो। लोगो हादरगिरि जगदीप धनकारा दिनै गुवाहाटीआव दावबायफैगोन होननानै मिथिना मोननाय जादों। भारतनि लोगो हादरगिरि जगदीप धनकारा सानसेनि हाबाफारि लानानै आसामनि गोजौसिन हादरसा नोगोरारि बान्था फारियै आसाम वैभव, आसाम गौरब आरो आसाम सौरभ गथायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। लोगोसे बे हाबाफारिखौ गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव खुंफुंनाय जागोन होननानै मिथिना मोननाय जादों। लकसभा बिसायख'थिनि साना खाथिनिफ्राय खाथिसिन सफैनाय लोगो लोगो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा गावबा गावनि दोलोफोरखौ गोख्रों खालामनाय आरो बिसायख'थियाव मैखोमै बाहागो लानो जानजि खाफ्रानायखौ नुनो मोननाय जादों। बिब्दिनो चिरां जिल्लानि सामाफाथियाव थानाय बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव बिपिएफ दोलोनि गाहाय एबा बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारीनि नुजाथिनायाव चिरां जिल्ला बिजेपि माइनरिटि महिला मर्चानि गाहाय नेहाथारि नाजमिना बेगमजों लोगोसे बिजेपिनि दैदेनगिरि निर्मल नार्जारी आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि मददगिरिफोरा बिपिएफ दोलोआव जयनिं जादों होननानै मिथिना मोननाय जादों। गोदानै बिपिएफ दोलोआव हाबफैनाय सोद्रोमाफोरखौ दुंब्रुदै बरायदों बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारीया। आरोबाव लकसभा बिसायख'थिया खाथिसिन मोनफैनायखौ नोजोर होनानै थांनाय सानाव उदालगुरियाव बिजेपि आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ जथायै सावरायनाय जथुमाखौ खुङो। उदालगुरि बिष्णुराभा कुस्ति संघआव जथुमायाव सावरायमेलाव तामुलपुर जिल्ला आरो उदालगुरि जिल्ला बिजेपि इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लानाय मेलाव आसामनि मन्त्रि अशोक सिंघाल, बिटिआर गाहाय प्रमद बर', लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारी, एमपि दिलीप शइकियाजों लोगोसे बिटिआरनि एमसिएलएफोराबो जयै बाहागो लाना फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव उदालगुरि दरं लकसभा बियाबाव माबायदि थाङोब्ला देरहासार जानो हागोन एबा भटखौ आरो गोबां बांहोनो हागोन बिनि सोमोन्दै गुवारै सावरायनाय लायो। बिकेडब्लिउएसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीया खेराइ गुदि बड' गुदि फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे फरायसाफोरजों सोंनाय फिननाय खालामदों। बिकेडब्लिउएसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी बिथांजों लोगोसे धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ आफादगिरि रबिन बर' बिथाङाबो खौरां लाहैनायखौ नुनो मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि बाथौफुरि खातालिगावआव खुंफुंनाय लटारिनि गिबि बान्था औदिखौ चिराङाव मोननो हानायखौ मिथिना मोननाय जादों। चिरां जिल्लानि बासुगाव हालगिरि गामिनि सन्जिब बसुमतारीया 100 रांनि टिकेट लाना औदि गारि बान्थाखौ मोननो हाबाय। मख'नो गोनांदि बे लटारि खेलाखौ थांनाय बावैसो सान सिगां होदोंमोन बाक्सा जिल्लानि बाथौफुरि खातालिगाव सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय बाथौ फुजा मेला आफादा। मोब्लिब बिफाननि सायाव हरखाबै रागा जोंखांदों एबिएमएसइउआ। ओइचएस आरो ओइचएसएलसि आनजाद सोलिबाय थानाय समावनो मोब्लिब सिबिथाया गोहैलु जानायनि सायाव गोख्रों बिजाथाइ फोरमायदों अल बिटिसि माइनरिटि फरायसा आफादा।
आनकमप्रमाइज दैदेनगिरि गेदेमा नन्दराम बर'खौ जोबथा बिदाय होबाय। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव एबसुनि 6 बोसोर बड'लेण्ड रायजोनि सोमावसारनायाव गोख्रोङै बिबान लानानै खामानि मावलांनाय उदालगुरि जिल्लानि खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि BPSC लेङाइ आफादगिरि बर'नि गोबां माहारियारि आफादफोराव बिबान रुजुनानै खामानि मावलांनाय हारि अनफावरि समाज सिबियारि गेदेमा नन्दराम बर' बिथाङा मैया सानजौफुनि 12:30 रिंगायाव रुंसारि जाबाय होननानै मिथिना मोननाय जादों। सावगारियाव नुनाय सिख्लासाया तामुलपुर थानानि सिङाव थानाय कुसुबारि गगामारि गामिनि थागिबि राजिब बसुमतारि आरो सीता बसुमतारिनि फिसाजो प्रिया बसुमतारि। थांनाय फेब्रुवारि दाननि 5 खालाराव न'निफ्राय कलबारि गोजौ फरायसालियाव 9 थाखोनि बोसोरसालिया आनजाद हैनो होनना न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, नाथाय प्रियाया दासिमबो गावनि न'सिम सफैयाखै होननानै खौरां मोननाय जादों। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुबायबायोब्ला मख'नाय नाम्बार 6900901456 नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरनो थाखाय नखरनि सुबुंफोरा खावलायदों। बिटिआर सोरखारा ओनसोलनि गागि देंखोगिरि बिथांमोनखौ बरायदों। मैया 36 नं हरिसिंगा BTC बियाबनि सिङाव गोलैनाय गासै 3 गागि देंखोगिरि बिथांमोनखौ मोनसे बरायनाय हाबाफारिनि गेजेरजों आर'नाइ आरो रांनि अनसुंथाइजों लोगोसे MCLA सन्जय सरगयारि बिथांमोना बरायहैदों। मख'जाथावदि बरायजानाय 3 आर्टिस्ट बिथांमोननि मुंनि फारिलाइयानो जाबाय राजसन दैमारि, महेश राभा आरो पुष्पा हाजरिका। बिजनीआव 20 किल'मिटार गोलाव लामा बानायफुंनो गोनां लामानि मोन 12 अन्थाइ खाम्फा गायसननायखौ मिथिना मोननाय जादों। आं सुबुंफोरनि थाखाय खामानि मावनो समायखिरा लाबाय। दा आं सुबुंफोरनि खामानिखौनो मावगासिनो दङ होननानै बिजनीनि सावरि बरिपारायाव लामानि अन्थाइ खामानि गायसनबाय थानाय समावनो बिजनी MLA अजय कुमार रायआ बुंथियो। बिजनीनि MLA अजय कुमार रायआ सावरि बरिपारायाव 3.60 कौटि रां बाहायनानै लुफुंजानो गोनां 5 किल'मिटार लामानि अन्थाइ खाम्फा गायसननायखौ MLAआ मैया बियाबनि सिङाव सानसेयावनो 20 किल'मिटार गोलाव लामानि मोन 12 अन्थाइ खाम्फा गायसननायखौ फोसावो। अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव नुजाथिनाय BTCनि MCLA प्रदीप कुमार बयाना हाबाफारियाव बाहागो लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।